हेलो गाइस, स्वागत करते हैं आप सबको मेरे बिंदास सत्य का चैनल में। सो गाइस कमेंट लाबोनाय थाबाय। सो दिनै फगाजा गामिनिफ्राय थांगासिनो आरोना जोङो तामुलपुर थांगासिनो जोहोलावफुरि पार्कआवहा फेमिलि ट्रिप आरो ओरैनो दसे सम अहा थांगोन। जों दायो सफैबाय आरोना नै खस्थ'नि गेजेरजों मालायनि जरा जानानै दिनै गोबां मानसि दङ, ओरैबायदि मानसि दङ आरोना हिसाब गैयै दोलो दोलो ज्राव मानसि अभार मानसि देलाय फुरा मानसियानो गोजा। दिनै सरस्वती फुजा ना बेखाय बिराद मानसि जादों, फुरा बिबारदों परिपुर्णनै देन्जार मानसि दंखायो आरोना एथिंबो नै। जों दाखालि सुट लाफैनायमोन नैयाव नै हा नै बेयाव सुट लानाय नै बेयाव सुट लानाय फुरा बेयावनो गोजा खोमसि जों दायो फेमिलि ट्रिप फैदों आरोना बे जोहोलावफुरि पार्कआवनो। दा टाइमा हायना लेट जाबाय, जोङो 12:45 आवसो ओंखारबोनाय, ओमफ्राय 2टायावसो मोनफैदो। 1 घन्टा 15 मिनिट लाबाय, ओमफ्राय दायो खमायनो जासिगोन जों 3टायावनो गिदिंफिनगोन आरोना 2टानिफ्राय 3टाहालागैल' नायनोसै। दायो जोङो बेयाव गथ' फिसाफोर गेलेनायाव थांगासिनो। दिनै ओरैबायदि मानसि सरस्वती फुजानि नै जराल' ओमफ्राय नै बिथिं गथ'फोर आन्था गेलेग्रा आरोना नै फुरा दिनै ओरैबायदि मानसि नै माखाय आसासेखौ गेलेहोनो नामायदो नै भिडिअ आमबे दे बुम दिया केस लेथ्रा नांजोब्बाय, लंपेन्टआ लेथ्रा नाङाथ' ज' हायदो आरो थांबावगोन बियो। गथ' फिसाखौ हायगोन गथ' फिसाखौ नै गेलेबाय थादो। गोदोरफोरानो पुरा गेलेगासिनो आरोना मिथिने जोङो गोदोरफोरानो। ओमफ्राय जोंहा क्लेरि सासेखौ गेलेहोनो नामायदों। गेले बुम उरसुगोन बियो बामनानै ला नङाबाथाय गैखाला। दे आं फट' सिखांदो र' बिस्रा फेमिलि गेलेदो। दिनैसो फार्स्ट टाइम गथ'फोर गेलेग्रायाव गेले जालासोलै बिस्रा फेमिलि माव बिमा फिसाजो गेलेजोबदो, बिफाया नारग्रानिफ्राय नालाय जाबायनो गेलेलानो नै जाबायनो मा जाबायनो सासेया बारानि जाफैनांसो। ओमफ्राय इसोर फट'आनो थोआ आरोना जराल' मा नायनो आयौ हा मा बुंलाय मा बामख्रबलायनायबो दं ने ओइथिं जरा नायथावि मा नायनो नुवाखै जोङो नै लाग्राथ' गैलाना उपाय गैया सेलफि लानांगो। क्लेरिसा हेल' होनलाय हेल' जुथाखौ खुबाय हाय एयावनो केने नै हेल' होनलाय हेल' हाय मा थाबाय फैदो बाय पं मेव होनलाय मेव नाहा गन्थ'आ मबाइल गन्थ'आ मा गन्थ'आलाय बुंग्रा गजोबा गन्थ'आनालाय फट' लानायनि गोबां बिजि शेडिउलमोन आरोना, होमब्लाबो दसे सम दिहुननानै फेमिलिनि थाखाय फुरा नै जोङो बिब' बिनानाव बिसोरनि जुरावनो एकदम आरो गासिबो फेमिलियैनो जोङो बेरायनो फैनो फार्स्ट टाइम आरोना फेमिलि बिदि थाबायफेराखैमोन। हायबाय आं हायनाया खिन्थु फेमिलि आखौनो जा आरो सासे आरो खुद्रिबाय आंखौसो बुंदो
ओमफ्राय नै सब जरा जरा गोजा आरो ना इदिनो नुना बायथिंबो जोंल'सो बर्तमान बिया जाखांनायखाय नै पुरा ओइथिं खनाहालागै नै सानैया गैया आरो सब कापोल्सल' जरा जराल' आरो ना दिनै सरस्वती फुजानि दायो जों थांसै माने जोंहा लेट जाबाय हायनाया ओमफ्राय टाइमिंआ जों 1 hour 15 minutesल' थानो मोनबाय दायो जों बारलांसै आरो जाहा न'आबो गोजान नालाय बेखायनो थांग्रोनांसिगोन आरो नै गोजान 1.5 घन्टा लायो खमसे खम 40 किलोमिटार अलमस्ट 38 जायो 39 ओंखायनो जों ओंखारलांबाय दायो ओंखारबाय आरो थांनोसै उपाय गैया जोंहा लेट जाबाय दिनै टाइमआ उनाव हायगोन दायो जोङो उदालगुरि मोनफैबाय आरो ना डाइरेक्ट हायनानै 52 किलोमिटार सलायबाय जों ओमफ्राय दायो जाग्रा जानो नामायदों नै फ्राइड राइस क्लेरिसा नों मा जागोन मा जागोन जाया ओमफ्राय नै बे जाबाय उदालगुरि सोरांब्रा मोनफैबाय आरो ना बिराद धन्यबाद होयो सोरांब्रा मोनफैनायनि माबाथ' खोमसिबा बिराद प्रब्लेम जागौमोन दायो जाग्रोनोसै ओमफ्राय थांसै जों जाजेनबाय आरो ना नै जाखांबायनो बिस्राथ' फिसाजोआबो नायलाय होथारदो बिनायानो आलु गोसाबाबो दौना होलै जाथो जादो आलु गोसाबाबो जाजोब्बाय सब फ्राइड राइस जाजोबदों फैजोबना होबायमोन आरो ना जों आरो ना दा बावैसो 4:30 जाबायमोन ट्रेन हायनायमोन ओरैबायदि स्पिडआव हायबाय मोसौआ बारग'नो हायासै ओमफ्राय एक्सिडेन्ट जानानै नै थैबाय आरो ना मोसौआ पुरा आथियाबो ज' सबाय सोब मोसौआ सेस हामायनो थांनायखौ आङो मोसौ बारनायखौ नुबाय खिन्थु नांनायखौ बारख्लां बिथिं जिङाव गोलैनायखौ नुबाय आरो नै उदालगुरि स्टेसन खाथियावनो माल गारिसोमोन बिराद स्पिडआव हायबाय जों दायो थांसै मोसौ थैनायखौबो नायनानै दुखु नांबायबो नै जों दायो उदालगुरियाव जाबाय मोनाबाय आरो जानायानो ओमफ्राय दायो थांनानै रेस्ट लाहैनोसै